खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो मोननैसो आपडेट लाना फैदों आरोना ओमफ्राय आङो गोसो गैयामोन आरोना ओमफ्राय माने जास्ट कमेडियान सिस्टेमसो आङो माने आपडेटखौ लानानै फैबाय आरोना आङो फेसबुक नायबाय थादोंमोन आरोना फेसबुक नायबाय थानायावनो बे मोननै मोनथाम आपडेटखौहाय आङो नुबाय आरोना ओमफ्राय आं गोसोआव सानबाय आरोना लाबोनोसै होननानै ओमफ्राय नोंथांमोनाबो नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन आरोना ओमफ्राय नायाब्लाथ' बुजिनाय नङा मा लाबोदों मा आपडेट आरोना बे OIBY नि सायावनो आरोना बिथांमोना सोरबा रंजाबाय सोरबा गाबबाय आरो खायफाया मोसानो गोनांबो जाबाय आरोना बे OIBY नि सायावहाय आरोना बिथांमोनखौ आङो नुनानै गोबांनो मिनिनो ओंखारदों आरोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा खालामगोनखौ आं आसा खालामबाय ओमफ्राय आं जाय बिथांमोननि भिडिअखौ लाबोदों आरोना बिथांमोना बोरैबा नुसनबायोब्ला गोरोन्थि जादोंब्ला आरोना निमाहा खालामगोनखौ आं आसा खालामबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नायलांलाय नोंसोरो माबायदि भिडिअ बियो खायफाया नुदोंबो जानो हागौ खायफाया नुवाखैबो जानो हागौ आरोना अब्लाबो नोंथांमोना नायलांलाय अब्लासो माबायदि इन्टारटेनमेन्ट बे भिडिअ ना अब्लासो बुजिगोन नालाय YBYआव फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब YBYआव फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब YBYआव फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों YBYआव फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों नै दानाथ' फैसाया जब एजेन्टखौनो माथा बुखावद' 15,000 दोनदोंमोन आंलै हिन्जाव लानो साननानै समझ रहे हो आप